अनसाय बिथांखिखौ मोननो हानानै गरेस्वरनि सासे सुबुङा दाउ ब्रयलार गोदाना फाननानै नखर सुंथानो हादों। 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोङाव थानाय गबसारा फेसिलिटिनि बिप्लब बर' मुंनि सासे सुबुङा बिटिआर सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रां अनसुंथाइ मोननानै गावनि गामिनि सगावनो गंसे ब्रयलार दाउ गोदानानै फानग्रा गला होनानै गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे गावनि नखरखौ सुंथानो हादों। दायो बिप्लब बर'आ बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांमोना बेबायदिनो बिथांखि दिहुननो गोरिब नखरफोरखौ मदद होनायखौ गोजोननाय फोरमायदों। खुलुमबाय, आंनि मुङा श्री बिप्लब बर'। आं नै बिटिआर हालामनि सासे सोद्रोमा। आं गोजोननाय मोनदों जे जोंनि बिटिआरनि चिफनिफ्राय अनसुंथाइ मोननानै नैबे खामानिखौ मावनो हादों आरो नखरनि गासैबो मोजाङैनो सोलिलांनो हादों। नैबे बिजनेसखौ मावनानै आं एसे डेभेलप जानो हादों। बिनि थाखायनो आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि एमसिएलए बिथांखौबो आं गोजोननाय हामलायबाय। बेखिनिखौ बुंनानै एसेनो फोजोबबाय। 12,000 मोन नामा? 12,000। बिनि थाखायनो आं नै बिजनेसखौ मावनानै सोलिबाय दङ। दा नै ब्रयलार दाननाय ब्रयलार दखान होनानै दङ आं। गुबुन सरकार थानाय समाव ओरैबायदि मोनाखैमोन मोननाया, आरो इउपिपिएल सरकाराव नै अनसुंथाइखौ मोनदोंमोन आं 5,000 निखौ, बिजोंनो सोलिना जाबाय थादों।